bidu khaikya जों बेलाय तिनि दुर्भाग्य कपाल सिनि कपाल हायने बांगै जों तिनि महाय सराय खनाय तिनि लामा मा खलायका जों आगे निसिमि सिनि म जे लामा हायंग तमन ताबुनि सिमिया जों आगे आईपीएफ तिनि हयते जों आंचलिक पार्टी खाय फैमानि आईपीएफ ति पार्टी 5 बছর थांबायखा ताबु खायनि हाय आंचलिक पार्टी खायमने तिफ्रा मथाने हयते 4 বছর लायै ताबु बीजेपी बाय तिफ्रा मथा जुट सरकारंगै खायमने फरेबो जों लामा सनामै रोजागिया सिनि दुर्भाग्य कपाल जों बेलायखेनो असुबिदा ताबुक सिने पाराबो हामिया जाया जे कुनो मुसांगिबो जों वाति पान्दे फैगांगा थांमाया हिमाया आसुक अबस्थाङै दङ ताइ प्लास सिनि अर मिथिम र जे कुनो ग्राम सभारं खांका जों सिनि मेडम दलिनबो साका जों रिक्वेस्ट खायमाने बिसिंतिबो जों नायकल जायन बांगै जों तिनि मलामा बेलाय हामियान बांगै बेलाय कन्डिशन खारबनि बांगै जों पाराने बरक माहाके लामा हिमै मा फुनुका ताइ प्लास सिनि चेयरमेनबो जों साका सामाने बिसिंतिबो सिनि मन अमरपुर साब डिविजन खेरानाल बिसिनि चेयरमेन बनो बाहायनो बिनि कक वासक माने गाहामके ग्रेन्ड खाजिलेने बांगै जों पारा प्रतिनिधि माने जत कुथुमै मा सालायका सिनि लामा दाक्ति दाक्ति सिनाम जान बांगै जों आसनो सिनि मेडम दलिनबो जों कय हरु ताइ प्लास सिनि करबुक साब डिविजन सिनि प्रेसिडेंट जों बनबो रिंगै मान हनका बिनि बुंके हिरणमय त्रिपुरा ताइ प्लास रसिन लगे तंगो सिन त्रिपुरा मथाने चेयरमेन मतंगो हसन हामबाय सि लामा दाक्ति सिनाम बेरदि ने बांगै हिमै र कुथुमै तंबा लामा हायानि बांगै जों लामा कासलायबो इंके सोर म डाक्टर हदर थांलाया ने तै द खलायबानो असुबिदा लामा हायानि बांगै जों लामा काहा खाय र फायदि मा सालायबो इंके र तमानि बांगै नरक लामा हिमलायखा जों तिनि लामा मा हिमनानि कारनखौ बनो सिनि अमरपुर ब्लक नि काइसा बिसि खेरनाल बिसि गुपारा के गोपाल पदपारा ओ पारा बेलाय खेना लामा हामिया आं खेरनाल बिसिना काइसा चेयरमेन जेफोन पारान बररक आनो रिक्वेस्ट खायका ओ चिनि पाराने इछलिं हामिया आवन जों बाके तलायमान ने बराने के आंबो अनेक बार ट्राय खायका ईएम बायबो सालायका चिनि ब्लक प्रेसिडेंट निबो सालायका जुना लगबो सालायका बेफोरनो चिनि र नागिनि खायजागिया आवन बागै आं अमर ब्लक नि प्रेसिडेंट तक सिनि सार हिरणमय त्रिपुरानो इनभाइट खायै करबुक नि प्रेसिडेंट इनभाइट खायै बनो सिनि लामानो जों बाफुनाने बाइक मान नायदि अब सिनि खेदानाल बिसिगो त जों गोबांमा को लामाबो रेकि खलायका एके लामाबो जों नायखा एके जतर बुरा बुरि र बुसु कष्ट एके पुराय ओ पारानि ओ बिसिनि ताइ बोरै सराय जों जत अब नायलेखा ताकि सिनि ईएम रक जे एडिसिनि जे प्रशासन चलै तने रक बर पारागो इलेक्शन नि बसकांगो फायै ओ लामानि किसा नायफायका एके बेलेखे हामनाय एके जों दाति दाति ओ लामानो सेंसन खायना नांनाय ताकि ता बसकांगो भोट इलेक्शन द उनाय ओ इलेक्शन नि बसकांगो जों हिमनानि वाति पान्ते एके गलाय किथिउ थांनाय एके अटो रक्सि चालंमैया एके ओ लामागो स्लिप खायो हायनि बागै जों दाति दाति इलेक्शन नि बसकांगो ओ लामानो रने बागै जों बायद माखैनाय एके आबनो आंबो आनि मकल बायखांबाय नखा एके आबनो आं रिक्वेस्ट खालायो सिनि ओ बिसिना जों बायके स्टनार खायमानाय बयनि आ पारा कामि आमसै रौले जतनि नि ब्लैक टप रास्तानि थांका माने अब लामा कसमै थांका हिके जोंले इ सलिसि मांग्राया इको नायदिम ताय कुथु मुथु अटो साइ चालंमैया हिके ताय जोंजाल पर अनै बिरमान पर दुखु कष्टनो आं मकल बायथांबायनो नखा आं ताबो रिक्वेस्ट खायो ओ जे ईएम रक सिनि एमएलए रक जों बीजेपी नि रिक्वेस्ट खायनाय ओ लामानो डाक्टर सेंसन खायना बागै हिके जों जत फायनाय फैया मखनो जों आरो ससियेल मिडिया नि थ्रु के जों मेसेज रनाय जे मेसेज न सिनि मेसेज ननाय रनो ओ पाराने जे बिरमानो तमानि अबनो दाक्ति दाक्ति क्लियर खायनों थों संशोधन खायनों थों अबनो आंताय कक गोबां सालिया नरो फायनाय फैके सायमानाय आसननाय तिप्राम थाय लोक थों बुबाग्रा लोक थों हामबाय
नररत मन बाङै हिमलाय माने आसा जों दिनै आरो अमरपुर साब डिभिजन खेदानाल बिसि हेंके पारा हेंके गोपाल पद पारा और जों दिनै मा फायमानि कारन हेंके सिनंबो लामा नायदि लामा एकब्रे अब इटसरी पर्यन्त करै सिनर गामिगो ओ गामिगो हेंके दिनै हस्पिटाल थानानै बर' रोगि सुगि जाक गोबां मानो बिरमान हेंके लामा हामिया हेंके दिनै बोरै सराय जत कस्त तैर खंनानै बाजार थांनानै हेंके ताकता वातिनि दिन हेंके वातिनि दिन ता इलेक्शन मुभमेन्ट ताबो गोबां मा गुरि दंगो हेंके आबनो जों रिक्वेस्ट खायबो आं पारो फायमानि रिक्वेस्ट खायो बरो ओ लामन के दाक्ति दाक्ति खालामना हिनि हेंके आं उनखा करबुक साब डिभिजननि प्रेसिडेन्ट हिरनमय त्रिपुरा हेंके आं बरानो रिक्वेस्ट खायो रिहरका हेंके अमरपुर साब डिभिजन बो बरक साका रिहरमानि प्रेसिडेन्ट बो फाइया हेंके सिनिता इएम अब सिनि मेडाम बो फाइनाय बरो रिक्वेस्ट खायका बार बार हेंके बरो फाइया उइ दंगो हेंके आबनो कारने आनो रिहरका आं तिनरो चेक खायने मा फायका हेंके कबै अनेक असुबिदा जों जाला र हेंके बरने बिरमानो अब जे बर दुख कष्ट न पार खायना बागै अब आं प्रतिशोध रनाय बरनो प्रतिबाद खायनाय बरनो बागै फाइट खायनाय जों दाक्ति दाक्ति न लामा रनो बागै जों आं मेडाम बायबो सालायनाय हेंके सिनि सीएम पूर्ण चंद्र साराबो जों सालायनाय ओ जों करबु डिभिजननि सिद्धांत न जोंनो खायनाय ते अमरपुर साब डिभिजन बो जों सिद्धांत राइट खायनाय हामबाय असम